एसे बेंकआव गंडगोल जादोंमोन बेखौ एसे सासे बर' एसबिआव मावग्रानि जिउ खहा रायजोफोर बिथाङानो जाहैबाय क'क्राझार देबोरगाव आरो बे देबोरगावनि फाख्रिगुरि गामिनि थागिबिमोन। दा बिनि सायावनो बोरै बेबायदि जाखो आरो एक्सिडेन्टनि सायाव एसे सन्देह टाइप सासे आइजोआ फोरमायदों आरो बोरै बिथाङा मावोमोन जोंहा सेक्रेटारियेट होनबा बयबो मिथिखायो बिटिसिनि जाय हेड अफिस बेनि सेराव मोनसे एसबिआइ ब्रान्च दंमोन स्टेट बेंक अफ इन्डिया बाव मावग्रा बिथाङा दिनै माब्रै मानो बिदि जाखो बालाजान्थिनियालि बेजों जे दियासोमोन नामाथाय आं बावलायलाङो थाबाय थानायबाबो जियाजिजिरि बे जायगायावहाय एक्सिडेन्ट फख्रि ना मामोनथाय नायलांजोबदो भिडिअखौ बाव मोननो हादों। ओमफ्राय बिनि सायावहाय मा खेंफोरथि होदों माब्रै बिदि जाखो माने खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांहा गथ' गोरलै दंमोन वाइफ ओमफ्राय दिनै बोरैहाय बिदि जाखो नैबे मोनसे सोंलु सिखारदों आरो जिखुनु जा भिडिअखौ फुल नायलांजोबोब्ला नुगोन जाथाया माबायदि जादों बिराद गाज्रियानो होननांगोन। एसे बेंकआव गंडगोल जादोंमोन बेखौ एसे सन्देह जाबाय आरो इमानि माना ओरैनोथ' बे गामियाव जोंनि जेबो खामानि गैयामोन आरो बे 8टा साराय 8टा फैनाय मानसि माबादि बेहाय गेलेबाय बे लामाखौनो मिन्थिया बेखौनो एसे सन्देह थाबाय आरो किजानि मानसि लेंनानै लांनानै बेबादि खालामबाय आरो बेखौ बेंकआव CCTVआव नायोबानो गम मोनगोन माने बेनि कथाखौ माबा बेंक मेनेजारखौ माने कमप्लेन खालामदोंमोन सासे मानसि बेखौनो रागा जोंनानै किबा खालामबायनो माने बेंकआवबो एसे दम होनाय बादि बुंदों ओइ नों हास्रानाय बर' बुंनानै एफा गिदिर औ बे केमेरायाव थागोन ना बे थांनाय सप्ताहनि कथा औ बेखौनो जुदि माबा CC केमेरायाव नायोबा गम मोनगोन एसे सन्देह थाबाय आरो आंनि दाबि खालामो बेफोर खालामनानैबो मा जागोन किजानि आंखौसो एम खालामो बेबादि मानसि बेंकआव जुदि थांनानै एजन अफिसारखौ दम होनो हायो नों सोर जातिनि पैसा बाहि खालामनानै थांदों नों हास्रानाय बर' सोंदों दा आं जुदि मानसिथ' थांबाय गतिके नायनि मा खालामो बेनि बेहामजियाबो दङ डक्टर मन्जुला बर' बेनि स्टाफनि मानसि आरो बेखौ बेंकआवबो थांनांगोन मा जादों मा जायाखैमोन आरो केमेरायाबो माबा दङ ना औ बे माने पैसा टयसा आगेयाव जाने पैसाखौ आगेयाव नांगौ बुंनानै किबा थाङाखै बेनिफ्राय सासे मानसि फैनानै बे सार फैदों नों आगेया हो बे बुंबाय नङा हिन्जावफोर फैदों बेसे गोबाव जाबाय बिसोरखौ आगेया होगोन बुंनानै हराखै बेनिफ्राय बे मानसि पैसाखौ लायाखै बेदिन रागा जोंनानै थांदों किजानिबा बेनो खालामदोंनो मा बे सन्देह जादों पिছত मेनेजारखौ बेनि माने कमप्लेन खालामदोंमोन बेखौनो सन्देह जादों आरो आं औ औ बेखौ माने जायोना जाया आरो समायाव बेंकआव एसे आं नायनोसै औ